बिजेपिआव फैनायनि गुबै जाहोना आं दों सिम्पल खोथा जे बिपिएफआव दा बिटिसिखौ जौगाहोनायनि बिटिसिनि सुबुंफोरखौ जौगाहोनायनि जेबो हाबाफारि गैया आरो बिपिएफ हान्जानि दैदेनगिरिफ्रा दा रायजोनि बाथ्राखौ लानानै खुनु माने माबा गैला बेस्थ' गैला बिथांमोना बिभिन्न बेपार बानिज्यनिफ्राय आरम्भ खालामनानै गुबुनाव बेस्थ'ता जाबाय गतिके रायजोनिखौ साननो हाला आरो गुबुननोबो हगारना होआ माने बिबानखौ दा दिनै जुदि नोंहा आफादगिरियानो जुदि सिबब्ला गभर्नमेन्टनि गाज्रिखौ नों बिनि सिगाङाव बोरै बुंजानो बेनो जुदि पार्टिनि प्रेसिडेन्टब्ला बेनो खुंनाय आफादाव बेनो आफादगिरि जनायाव मालाया बोरै नोंथाङा मोजां खामानि मावाखै होननानै पार्टियाव बोरै रायलायजानो गतिके बे पार्टियाव आरो नोङो सुस्रांजानाय फोसाबजानाय जेबो गैला आरो बाखि खामानि दामानिखौ रायजोआ मोनसिगौ जे बेसेबां गोजोनथाव जादों जायाखै बिटिआर गोरोबथानि माने गोरोबथाखौ मावफुंनायाव जिहेतु बिजेपिआनो गोरोबथा खालामदों ओंखायनो बिजेपिआ मावफुंखागोन बे मावफुंनांगौनि बेलायाव आङो दिनै बिजेपिनि जेफोर दैदेनगिरिफोरजों सोमोन्दो दं बिजेपिनि गभर्नमेन्टनि जायफोर मन्थ्रिफोर मुख्यमन्थ्रि बा सोरबा हम मिनिस्टार सेन्ट्रेलनि सोरबा प्राइम मिनिस्टार आं जेब्लानो सुजुग मोनो बेखौ मावफुंनायनि बेलायाव आंनिफ्राय जि रोखोमनि बिथांमोननो माने मदद नांगौ बा फोरमायनांगौ बुजायनांगौ बेफोरखौ खालामनानै आङो मदद होगोन बाखि जायफ्रा सागनगिरि बिथांमोना बेखौ लानानै माने गभर्नमेन्टजों जिरायबाय थानांगोन आरो गभर्नमेन्टनि मानसिखौ जुदि आं माबाफोर बुंनांगौ दङब्ला सहाय खालामनांगौ दङब्ला बेखौ आं डास्टबिनाव दंखायो चन्दन ब्रह्म माने हाग्रामा महिलारि बिथांमोनजों आब' प्रमिलामोनजों खाम्फा बरगयारिमोनजों बे डास्टबिननि बादै जेबो नंला दा बिपिएफआ गतिके बिनिफ्राय जुदि गोदान डास्टबिनब्ला साफा डास्टबिन बेयाव गोलैनाया माथो गाज्रि हां मोनगोन आङो गतिके बेफोर ओरैनो जुक्ति गैयिनि जुक्ति खोथा बुंनाय आंनि खोथाया बेजों नङा सोर आन्दलन खालामदोंमोन सोर मा खालामदोंमोन सोर मुंख्लं जादोंमोन बेफोरखौ लानानै दिनै सोरखौबा सेन्टिमेन्ट सोब्ला जाया नाथाय नों मा मावखो आरो मा मावनो नागिरदों नों दिनै आन्दलननि बाथ्रा बुंदों नाथाय नों दिनै बर'फोरनि थाखाय माबा मोनसे जानायखौ नों मानोथो होबथादों बर' कसारि अट'नमास काउन्सिल जानायखौ नोंलाय मानोथो होबथादों नोङो दिनै एथबां गोबाव बर' राव हारिमुनि थाखाय जे सोमावसारनानै एथ' मानसिया शहीद जाबाय बिनि उनाव बिटिसि मोनबाय बे बिटिसिनि गभर्नमेन्टआव जिरायनानै नोंहा मानो बर' राव हारिमुनि थाखाय जौगानायनि माबा मोनसे खामानि मावनो 5 कौटि 10 कौटि थाखानि प्रजेक्टबो मानो गैया जेराव 650 कौटि थाखा बोसोरै मोनो बेफोरखौ खालि थिकादारफोरनोल' होनानै माने खालि लामा दालांनि नामाव माने सोरबा थिकादारखौ माहाजोन खालामनाय सोरबाया कमिसन जानाय बिदिखौल' मावबाय थायोब्ला नोङो मा जानो आं बेयाव थाङाखै बे लाइनआव आंनि थांनाया जाहैबाय दिनै कमिसन राननायनिब्ला आं बे पार्टियाव थालायनो मा दरखार दं कमिसन होलायनानै खामानि होनायब्ला ना आं मोनजायैखायनो आं ओंखारबोबाय मोनजानायफ्रा थाबाय जायफ्रा गोदान मोनजादों हाबहैबाय गतिके बेयावलाय मा गिदिर बाथ्रा बेखौसो बुंनांगौ बिसोरो जे गावनो मोनजायैखाय बे खालामदों गतिके नङा बेफोरथ' मानसिया सानगोन मोजांखौनो सानदों मानसिफोरनि साननाया नाथाय राजखान्थिया बेबायदि नङा जे आं दिनै बिपिएफजों खामानि मावनाय दांनायनि पलिसि लानायनि सायाव मोनसे संघात फैदों बिपिएफ देलाव बर' हारिनि मोनसेबो इसु गैया दिनै नोंसोर गासिबो जुदि इसुखौ नायो बर' गोरोबथाखौ होबथानाय बर' काउन्सिल दानायखौ होबथानाय नोङो माने मा होनो बेबायदिनो आरो बर'नि गुबुन जेफोर खामानि दं जायखौ आं बुंथावा मालायफोरनि खामानि मावनानै होनायनिल'सो एजेन्डा दं होमब्ला माथो बर'नि जाखो बेलाय गतिके बेवहाय जेबो एजेन्डा गैला ओंखायनो आंहा बिदि होननानै बर'निल' नङा जे जोङो आसामनि बयजोंबो गोरोबनांगोन भारतनि बयजोंबो गोरोबनांगोन आरो बाहेरायाव थानाय बर'फोरनि खोथाखौबो सिन्था खालामनांगोन ओंखायनो बेफोरखौ खामानि मावनांगौबा बिपिएफआव थाबाय थाब्ला जाया आरो बिपिएफनि सिन्थाया खालि गावबागाव राननानै जानायल'सैब्ला बेवहायथ' आं गैयाबाबो रानलायनानै जानो हागोन ना जानायल'आव मानो नांगौ रायजोनि खामानि मावनोसो नांगौ बेनिफ्राय इउपिपिएलनि बाथ्रायाव आं बुंदों दिनै इउपिपिएलआ मोजां मोनसे लिडार टीमा गोरोबनानै खामानि मावगासिनो दं बेयाव आं हाबखाव होयोब्ला गन्डगल जाया होमबा गतिके मानो नोङो एथ' सान्थियै सोलिलांनाय न'खरखौ नस्थ' खालामनो गतिके बिथांमोना मोजाङै थांबाय थागोन आरो जायफ्रा सानदों इउपिपिएलखौ मोजां मावगोन बिथांमोना इउपिपिएलजों थाफानानै थांनानै मावब्लानो जाबाय बेफोर ओरैनो मानसिफ्रा बुंनाय बांसावनाय बेबायदि गैया बिजेपिआव आं दा साधारन भाबै एमपिखौबो आं रिजिगनेसन होनानै हाबदों बिनि उनाव बिजेपिआ मोनसे गिदिर दल आदर्शजों थांग्रा दल गतिके बे माने बिजेपिआव बिजेपिनि दैदेनगिरिफ्रासो बा कोर कमिटि जेफोर दं आप टु दिल्लीसिम बिथांमोनासो डिसाइड खालामगोन जे आङो बबे जायगानि बबे खामानियाव उपयुक्त गतिके आंखौ भिसिडिसिनि चेयारमेन खालामो ना अबा माने प्राइमारि कमिटिनि मण्डल कमिटिनि प्रेसिडेन्ट खालामो ना बले बबा माबा मोनसे खालामो बेखौ बिजेपि दलासो डिसाइड खालामगोन बेबायदि खुनु गैया आरो बेफोरबायदि बिपिएफआव जेरैबायदि सोरबा सासे मानसिया बुंबानो जायो बेबायदि बिजेपि दलाव जाया बिथाङा जितु बड'लेण्ड नांगोन होनना बुंबाय थादों होमबा हाग्रामा बिथांनि एसे माबा दङ नामा
ना ना डेफिनेटलि सेम खोथा बाथ्रा सेम बिथांनोनो होनो थोनदों बिथांमोना दा गिदिंगासिनो दं BPM नो हो होनदों मानो हो होनदों डेफिनेटलि तो बेनो ना आरो आं सानदों इसिबांथारबा मानोथो थाखोमा खारखोमा बुंदों मानगोनां हाग्रामा महिला बिथांजों स्टेजआव गाखोफानानै बुंफाबानो जायो साइड बुंनांगौनि मा खोथा दं बिथाङा आरो बे गोदानै जे रायजो बिनायनि थाखाय बिथाङा मोनसे जि माबा दाबावदों आफाद दाबावदों बे आफादनि सायाव नोंथाङा मा बुं जाय मानसिया सेंग्रा समाव हायाखै बे बोरायनोसै समाव हायो नामा दा 60+ जानानै हायो नामा 37आव बियो कमप्रमाइज खालामग्रोदों बड'फाया जि मोनसे टेम्प' आन्दलनखौ लाबोदोंमोन बिथाङा दायथ'खौ मोनखांनायनि उनावनो बिथाङा BSc सुक्ति खालामदों बिनि उनाव बिथाङा 6 मास सिफ जानानै बे BScखौबो मावफुङाखिसै मानगोनां प्रेमसिं ब्रह्मआ बे समाव सिफनि दायथ'खौ लाफिननानै बे BScखौ एस्टाब्लिश खालामदों आरो बिनि सायावनो BTC जानायनि उनाव गोरलैयैनो बे BTCखौ माने दाफुंनानै दिनै खामानि मावगासिनो दङ गतिके बिथांनि गावनि जिफोर खोथा दिनै बुंबाय थादों मावफुंनाय रेकर्डआ बबाव आरो बे मावफुंनाय रेकर्डनि माबाया माबायदि जारिमिना नोंथांमोना सेंग्रा बिजिरनानै नाय आगोलनि जारिमिनखौ आंहा बिनि सायाव जेबो अजद गैया आं होनदों आदा सानसुमैया माने 37 एजआव जेखौ मावनो हायोमोन बे समाव बिथाङा मावाखिसै 67आव मारै मावनो जोंहा BPFनि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आंबो सासेमोन आरो खिन्थु समजों लोगोसे जोंहा BPFआ जि हिसाबै आगान सुरलांनांगौमोन बे हिसाबै BPF हिसाबै जों हालाङाखिसै जि एडाप्टेसन नांगौ पलिसिफोरनि सायाव जि मोनसे एडाप्टेसन नांगौ समजों लोगोसे बेखौ BPFआ मावनो हायाखिसै आरो दिनै BJP सरकार फैनायनि उनाव गोबां मोनसे चेन्जेस लाबोदों गासै पलिसि मेटार्सनि खेत्रआवहाय एजुकेसनावबो दिनै सोलायनाय फैसिगोन दिनै हेल्थ सेक्टराव सोलायनाय फैसिगोन इन्सुरेन्स बेस्ड हेल्थ सिस्टेम जागोन बेफोर खेत्रआव जोंना काउन्सिल हिसाबै एसे थालांदों आरो बेफोरखौ जोङो पार्टिनि मजियाव जेब्ला सानलायनो थाङो बेफोरखौनो मोनसे सिरियास खोथाखौ जोंहा सावरायनाय जाया SDG गलनि सोमोन्दै सावरायनाय जाया सास्टेनेबल डेभेलपमेन्ट गलानो जाहैबाय दिनैनि गासै गभर्नमेन्टनि सारा बिश्वनि बेसेबां गभर्नमेन्ट दङ बेसेबां राष्ट्र दङ बे SDG गलानो जाहैबाय मेन इस्यु आरो बे टारगेटखौ जों होसोगासिनो दङ खिन्थु जोंहा दिनै BTCआव मिनिमाम फुड सिकिउरिटि आइननि गेजेरजों जोङो गोरिब दुखियानो जोङो माइरं होनांगौ जानाय होनांगौ बेखौबो जोङो मोजाङै राननानै होनो हायाखै बे हिसाबै जोंहा मिनिमाम दिनै इलेक्ट्रिसिटि कमप्लिट जानांगौ दिनै माखासे जिल्लायाव थालांबावबाय दिनै काउन्सिल हिसाबै लेन्डआ जाहैबाय मेन इस्यु लेन्ड एलिनेसना गोदो लेन्डनि खोथा लानानै बर'लेण्ड बिनानै दावराव खालामदों खिन्थु दिनै जेब्ला जोङो लेन्डआ मोनसे इन्ट्रेस्टेड साबजेक्ट जाबाय जों मावना रोङाखिसै बेनिखायनो बेयो आं रावखौबो ब्लेम होनो नागिराखै खिन्थु पार्टि हिसाबै जों समजों जों खारनो हायाखिसै आरो जायनि थाखाय जों दिनैहाय मोनसे नेशनेल पार्टियाव थानानै हारिनि थाखाय मावलांनो थाखाय जोङो आगान सुरबोदों बेलेग बुस्थु मोनसे हारिजों दाजानाय बे मोनसे जानो हाया मोनसे ओरैबायदि मोनसे जायगा गैया पृथिबियाव जेरावनाखि मोनसे हारियाल' दं मोनसे धोरोमाल' दं मोनसे कालसाराल' सोलियो होननानै आरो पलिटिक्सआ जाहैबाय बेलेग बुस्थु बेयाव गासै इरेसपेक्टिभ अफ कास्ट एन्ड क्रिड जोङो गणतन्त्रआव दं आरो गणतन्त्रआव जाहैबाय नाम्बार गेम्स बे आरो दिनै बर'आ अनलि 30% इन BTC एरिया जोंनो इलेक्सनाव देरहानो थाखाय नोंनो मा नांगौ नोंथ' मेजरिटि जानांगोन नोंनि हिस्ट'रिकेल बेकग्राउन्डआवथ' नोंनो जास्टिफिकेसन नङा जे नोङो सासन खालामनो मोननांगोन नोंनो रायजोआ नोंखौ सायख'नांगोन अब्ला मेजरिटि सायख'गोन बिसोरनो सरकार दागोन डास्टबिनावथ' थांनाय थाङैखौथ' आंथ' बुंनो हाला खिन्थु थांनाय थाङैया नैबे 15 तारिखनि उनाव मिथिसिगोन डास्टबिनाव सोर थाङो सोर थाङा आरो रायजोआसो दोनगोन आं थांनो होनोबो थांनाय नङा आं गोसो गैयाबो मालाबा थांनांगौबो जानो हागौ बे आरो दाथ' डास्टबिननिफ्राय आरो रिसाइकेलबो जाबावो ना डास्टबिननिफ्राय डास्टनिफ्राय दा एनार्जिबो बाहायो बेनिखायनो डास्टबिनाथ' रिसाइक्लिं खालामनानैबो आरो गोबां खामानि बाहायजायो हासार जायो